बुंनो लुबैनाय बाथ्राखौ नोंथाङा आंनाव सोंबाय आरो दा बेनि थाखाय आङो मा होनबावनो रोजा रोजा साबायखर। दा खोथाया जाहैबाय नैबे कन्स्टिटिउसन बे जाहैबाय इंडियन कन्स्टिटिउसन अरिजिन एंड इवोल्यूशन बे जाहैबाय कन्स्टिट्यूएंट एसेंब्लीनि डिबेटजों लोगोसे बोरै बे कन्स्टिटिउसनखौ ड्राफ्ट खालामदों आरो बोरै मा जादों डिबेटफ्राबो दंजोबो आरो बर्डरलि कमिटि बे प्रथमनि आरोखि। दा बिदिनो आरो आं बुंनोसै आरो बिटिसिआ जाहैबाय सांबिधानिकै जानाय मर्यादा आरो बै जाबाय ए पिस अफ डकुमेन्ट। ए पिस अफ डकुमेन्ट माने मा एनी डकुमेन्ट कन्ट्रेक्ट एग्रीमेंटबो जानो हागौ नङा होमबा एग्रीमेंट आरो बिटुइन द पार्टिस। दा बे मोनसे रोखोमनि ए पिस अफ डकुमेन्ट गभर्नमेंट अफ इंडिया दंबावो नङा होमबा ओमफ्राय स्टेक होल्डार दं स्टेट अफ आसाम आरो बाकी अर्गेनाइजेशनफोर दङ मोनब्रै अर्गेनाइजेशन ना होमबा आरो उइटनेसेसफोर दङ। दा खोथाया जाहैबाय बिथांमोना दुखुबो मोननो हागौ किन्तु बे दुखु मोननायनि खोथा गैला दिनै खारन इलेक्शना जोब्बायानो नै नङा होमबा इलेक्शननि पारपासावबो आं खोथा बुङा रावनिबो बेनिफिटनि थाखाय आं खोथा बुंनो फैयाखै। दिनैथ' इलेक्शना जोब्बाय जोंनाथ' माबाल'सो दंसै दा नङा होमबा मा होनो काउन्टिंल'सो दंसै बेल'सो दंसै जोंना। दा आं बेयावनो मोनसे बाथ्रासो खावलायगोन नोंथांमोना दि एसेबां गोनो गोथो जाबाय थायो नोंथांमोना दि बे सांबिधानिक असांबिधानिक बाथ्राखौ सानो बेखौ 2 घन्टासो फराय जायफ्रा एखेबारे बुजियाखै 2 घन्टा फराय 6 शिड्यूलनि प्रभिजनफोरखौ मोजां टन्न फराय। इंलिश मिडियामनि गोबां दं जोंथ' बर' मिडियामनिफ्रायसो फैनाय नालाय बांद्राय बुजिया जानो हागौ बिराद गोरोंफोर दङ इंलिश मिडियामनिफ्राय बिराद एडभाइजारफोर दं बिथांमोना आदामोनखौ आं सिनायजोबखायो आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोना जाति बासायनो थांनायाव सोरखौबा गाज्रि मोननानै माबा मोननानै लाब गैया। गाव रोङा बेस्रा मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ना होमबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिटिआरनि नङा होमबा। दा बे खोथाया जोंनिया जाहैबाय 2003 बर'फ्रा लाबोनाया जाहैबाय बर' रायजो राजाफोर गासैजोंबो गुबुन अन्य जनजाति जनगोष्ठीजों लाबोदों नंगौ सोरजों सहि खालामदों बे खोथा नङा बिएलटिजों खालामदों ना मादों बे खोथा नङा। मेन खोथाया जाहैबाय बर'फोरनिसो एकर्ड बियो बिएसिआबो बर'फोरनि एकर्ड बिटिसिआबो बर'फोरनि एकर्ड किन्तु बिटिआरआबो बर'फोरनि एकर्ड किन्तु बर'फोरनि थाखाय दिनै मा बुंनो गोनां दुखु मोनगोन बुङोबा नोंसोरो मा सानदों बेखौ मोजां फराय कन्स्टिटिउसनखौ मोजां फराय कन्स्टिटिउसनखौ मोजां फरायनानै खोथाखौ रायलाय जायो। डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय आपग्रेडेशना जाहैबाय आङो खोन्थानोसै आपग्रेडेशना जोंना स्पेशल पावार मोनदोंमोन स्पेशल मोनसे प्रभिजन दङ आर्टिकल 244A बेसो आपग्रेडेशनमोन बिटिसिनि उनाव बे बिटिआर एकर्डजों नोंसोरो इनक्लुसन खोथा लाबोबाय थादों बेफोरो इमान सहज बाथ्रा नङा। आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांनि नामखौनो नोङो माबा खालामनानै नाय रिनेम खालामनानै नाय हायो नामा नोंसोरो बे सेबायाव फै सेबा नोंनि मेट्रिकनि जि नाम नोंनि मेट्रिकनि नामखौ सोलायनो नाजा हागोन नामा। बे जाहैबाय आं मोनसे बाथ्राखौ देखायगोन बहुथ रोखा दङ गोबां सम लागोन बेखौ आङो पावार पइन्टआवसो बुजायनांगोन पावार पइन्टआव बुजायनानै खोन्थाजोबनांगोन नैबे हाया थेवबो आं खोन्थानो नाजानोसै बेसिकखौनो खोन्थाजेननोसै आं दे रिनेमखौबो आं खोन्थानो जेननोसै रायजोफोर नोंसोर गाज्रि मोननाङा फराय नैबाव लिरखानाय दङ आर्टिकल 244(2) जेन' 6 शिड्यूलनि प्रभिजनाव रोखा लिरनाय दं नै जे inserted जाबाय 172 नाम्बार inserted provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bordland Territorial Area District कुनु मोनसेबो सब पेराग्राफनि माखासे पेराग्राफा जेरैहाय alter the name any autonomous district मानगोनां बिश्वजित दैमारी जोंनि मानगोनां स्पिकार बिथाङाबो हारिनि सासे बिराद गिदिर जोंनि सम्पद बा हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि आं मान होयो बिथाङाबो कनसेप्टआ क्लियार जा गासैबो जेरावबो नुगोन बिटिएडि लिरनाय बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बे सहज बाथ्रा नामा
बे सहर बाथ्रा आं बुंबावगासिनो दङ बेनि सायाव गाज्रि मोननाङा आं दिनै इलेक्शना जोबसिगोन बायसान्सआव जुदि एमेन्डमेन्टनि खोथा फैयोबा गाब्र'आ जाहाथे बेफोर प्रभिजना भायलेसन जाया जाहाथे खालामनायनि खोथाखौ जोङो नोंसोर बुङो नालाय नोंसोर बुंबाय थायो जों खोनानो मोनो जाहाथे मोनखानाय गोहोआ मालायफ्रा बुंखाजोब्बाय गोदोनो खिन्थु आं बुंनो लुबैदोंमोन खिन्थु बुंनायनि सुजुग सुबिदा जायैयावसो आं बुंनो मोनाखै आरो आं सुजुग सुबिदा जायैयावसो खुनु धरननि जोंनिया जाहैबाय डिस्टिंक्ट जोंना डिस्टिंक्ट बिटिसि एकर्डआ डिस्टिंक्ट एग्जिकिउटिभ एन्ड लेजिस्लेटिभ पावारखौ खुनु रावबो दांनो हाया स्टेटनिफ्राय खुनु पावार गैया खिन्थु नोंसोर मा एग्जिकिउटिभ अर्डार लानानैनो मा सानबाय थादों बुजिनो हाला जातिया अलखदाव बिदिबा थांगोन जि थांगासिनो दं थांगोन आरो गाज्रियाव थांबावगोन आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो एक्सक्लुसनखौबो नोंसोर हाया सहसै रोखा रोखा लिरनाय दङ माने एक्सक्लुसन अफ एरियास फ्रम अटोनमास डिस्ट्रिक्ट्स इनफर्मिं कन्स्टिट्युएन्सि इन साच डिस्ट्रिक्ट मोजाङै फरायबावनांगौ खिन्थु प्रोवाइडेड डेट नाथिं इन दिस पेराग्राफ शेल एप्लाइ टु द बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बे जाहैबाय संबिधानसो जेरावबो बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट लिरदों माने मा डिस्टिंक्टखा डिस्टिंक्ट नेम दङ जोंहा अटोनमास नि बाउन्डारिखौ बुङो बिटिएडि जुरिसडिक्सन एडमिनिस्ट्रेटिभ जुरिसडिक्सनखौ बिनि नामासो बिटिएडि नङा होमबा गोबाङानो बुजियामोन दुखु मोनोमोन आं बेखायनो कमेन्टआव लिरहरफ्लांनाय जादों सानै बिदाफोरखौ गभर्नमेन्टआव थानाय बिदा बुजिनायखौ नुवाखैमोन नालाय बेनि थाखाय आरो आं देखायबावनोसै आरो मोनसे बाथ्राखौ बे बिटिसि निफ्राय पाब्लिकेसन जानाय बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना बेखौबो बे सिगांनि गभर्नमेन्टनो उननि गभर्नमेन्टनो बिदि लानो नाङा खौसे बड'फाया बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन फारि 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 एमेन्डमेन्ट जालांदों फारि फारि मिनिस्ट्रि अफ ल' एन्ड जास्टिस लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय नै बेहाय लिरदों निउ दिल्ली डेटेड 8 सेप्टेम्बराव गेजेट नटिफिकेसन लाबोदों व्हाइट पेपार लाबोदों 8 सेप्टेम्बराव बाव लिरदों गाहायाव मोजां नाय रायजोफोर The following act of the Parliament received the assent of President on the 7th September 2003 and is hereby published for Gazette information. Information लाबोदों माब्ला राष्ट्रपतिनि एसेन्ट नांगौ बेथ' पार्लामेन्टआव बिल लाबोबाय लाबोनानै एसेन्ट जानांगोन एसेन्टनि उनाव आयेन जागोन एक्ट लाबोगोन बिदि बेसेबां प्रसेसनि खोथा दङ थन्न फरा इट फार्दार एमेन्ड द कन्स्टिट्युसन अफ इन्डिया It is applicable to the state of Assam. बे applicable state of Assam नि थाखाय पार्लामेन्टआ बुंदों application to the state of Assam. Application apply जाफैगोन बेहाय बेफोरबायदि बाथ्रा फारि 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 नै बिनि उनाव जोंहा सेकेन्ड गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होदों गेजेट नटिफिकेसन Settlement by the governor amending 6 schedule constitution the governor of Assam please to reorganize बे reorganize नि procedure आयेन जाखानानै reorganize जायो जेब्ला नोंथांमोननि बिटिआर खौ माबा खालामगोन एमेन्डमेन्ट खालामगोन होनबा बिटिआर लिरो ना मा लिरो नोंसिनि खोथा बेयो लिरनो हागोन अब्लासो दा बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं नोंथांमोनाथ' आन्दोलन खालामदों नङा होमबा नोंथांमोननि सेक्रिफाइस डेफिनिसन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो आन्दोलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा जायन हक जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 सिडुलाव लाबोनाय बै समनि एकर्डआव नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायफै मानि थाखाय आईएएस अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव बिसोरथ' आईएएस बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन पलिटिशियान बिसोरलाय पलिटिशियान ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन ड्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगौमोन एटलिस्ट उदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुगा फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनलेस बेना खोथाया नंगौना नङा ओमफ्राय इन्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा नाल एन्ड भइड इटसेल्फ बे मोनसे आरोखि नाल एन्ड भइड जायो थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिशनफोरखौ मा दं बेहाय होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो बेयावनो ओरैनो बुजिखायो दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया इन्ट्रस्पेक्सननि गोनांथि दङ बे आंगोनि बिदाफोर नोंसोर एकदम दुखु मोननाङा
आंनिनो आंगोनि बिदा गोजा नामखौ लाला आङो दिनैनि दिनाव नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौ ना नङा होमबा जेन हक आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जोङो जेबो सोंखारिनायनि खोथा नङा जों बयबो खावलायनांसिगौ लाजिनांगौ गैया भुल जायो गोरोन्थि जायो आरो गोरोन्थि जादों होननानैबो आं बुंनो नागिराखै जेबो बे आंथ' मा बुंनो बिटिआर रेकर्डखौ माबे लाइननिफ्राय नोंसोरो दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों गावखौनो गाव मानो आथिङाव रुवा दाना जाथिखौनो मानो माबानो नागिरदों बे खोथा फैयो आरो जुदि बिटिसिआनो जुदि थानाय नङाबा आरो आंनि खोथाखौ एन्टि जादों नन बिटिआर नन बिटिएडि नन बिटिएडिनि थाखाय माबा मोनसे डिफारेन्स आं खोथा बुंनो नामा बेबो नङा बेखौ जाहाथे नन बिटिएडिनि मानसिफ्रा साननो नाङा दुखु मोननो नाङा नन बिटिसिनि मानसिफ्रा जे जोंनि बिटिएडि बा बिटिसिआ बासायब्लासो नोंथांमोननि खाथियावबो जों गसंथाहैनो हागोन दिनैनि दिनाव भुल जाबाय बिकेडब्लिउएसनि सिटुएसनखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ मा अबस्थायाव दङ दा बेफोरखौ गासैखौबो नायोबा मोनसे थासारिया माने मोजां नङा ना होमबा गुलाय गुजाय जाहाथे बे गुलाय गुजायनिफ्राय आरो माखासे जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरखौ आङो क्रिटिसाइज खालामनो लुबैया आं सासे आइननि स्टुडेन्ट हिसाबै जोंनि स्टाडिनिफ्राय जा मोनो आं मोनसे बुस्थुखौ आं खावलायनो लुबैदों 6 शिड्युलखौ लानानै जोंनाथ' दङ पेरेन्ट अर्गेनाइजेसन बा बर' साहित्य सभा दंथारो माखासेखौ बार होदो दे बर' साहित्य सभाथ' निउट्रेल बिनि सायाव मोजाङै मानो नोंसोरो एसेबाबो साननानै अपेन पाब्लिक माबा लानानै नोंसोरो पावार पइन्टफ्राव लानानै नोंसोरो बिनि सायाव माने सेमिनार लायाखै एक्जाक्टलि माखौ 6 शिड्युल बुङो आरो प्रेजेन्ट बिटिआर रेकर्डआ मा बुङो बेखौथ' नोंसोर निउट्रेल हिसाबै लाजायो एटलिस्ट नोंसोरो लानांगौ बेखौ ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्टनि आन्दाराव मावदों एक्टिभिटिस हिसाबै बेखौ लाजायो बेखौथ' गाज्रि नङा आं बेखौ खावलायगोन बहुत गोरों गोरा दङ नङा होमबा बहुत कन्ट्रिबिउसन लिरनायजों बिराद साहित्य मोनो एकाडेमि नङा होमबा आयेननि बागै मावनो गोनां दङ आयेनावबो दा बे आरो आङो बेखिनिखौ बुंबाय एसे गोब्राब खाब्रां रावजों बुंफ्लांबायबो जानो हागौ आंनि रावा एसे खाब्रांब्लाबो नोंथांमोना जाहाथे खाब्रां दासानसै आरो दुखु दामोन आङो दिनैसो गिबि खेब बर' रावजों आङो होफेरदों आङो बिदि खुनु रोखोमनि पर्टेलाव आं होनोबो लुबैथारनानै होनाय नङा गावनि राजनितिकआ जेब्लानाखि बर' हारिया मोजाङै थांनानै थागोन होमबासो राजनिति थावरिगोन नों दिनैनि दिनाव राजनिति खालामगोन ना होमबा गाबोननि दिनाव जोंनि राजनिति केरियारा जोंनि फिसा फिसौनि फिसा फिसौनाव जोबहैजोबगोन मा थागोन जोंहा बेखिनि आरो